सुक्लानि सेन्ट्रेल बोसोरफ्रोमबो बेयाव गणराज्य दिवस जोङो फाथियो रिपाब्लिक डे गाजा गोमजायै बेवहाय रिपाब्लिक डेखौ जोङो फाथिनाय जादों आरो बेवहाय आंखौ एपिलाखौ बिर होनायनि आंखौ दायित्व होदोंमोन बयनिसिमबो रिपाब्लिक डेनि अननाय सिबिनाय मोजां हाबनाय थाबाय बिटिआर आरो आसाम आरो भारतबर्षनि गासैबो रायजो राजानिसिम आरो नैबे समाव आङो फैसा आङो बावनो सानदों जाय बिथांमोना बे माने जोंनि बे संबिधानखौ जन्म होदों आरो लिरदों बे बिथां डक्टर भीमराव आम्बेडकार आं बे समाव बिथांनि श्रद्धांजलि जानायदों अननाय सिबिनाय आरो बिथांनिसिम बिथाङा माने लिरनाय बे संबिधानखौ जोङो सिगाङाव दोनो दिनै भारतबर्ष बिश्वआवनो दिनैहाय 76 बोसोर जाबाय देखा दा दिनैसिम बिराद आवगायबाय बे आवगायनायनि खारनाव जोंनि भारतनि मोनसे संबिधानखौ सिगाङाव लानो बयबो मानिनानै सोलिनो थाखाय दिनै जोङो भारतबर्षआव बिश्वआवनो श्रेष्ठ माने गणतान्त्रिक देश हिसाबै दिनै सिनायथि मोनदों बेनिखायनो डक्टर भीमराव आम्बेडकारखौ आं आरो आङो दिनै जोंनि जातीय पिता जोंनि महात्मा गान्धी बिथांखौबो श्रद्धांजलि जानायदों आरो जोंनि बड'फा निपेन ब्रह्म बिथांखौ आङो दिनैनि बे माने गणराज्य दिबसआव आङो आरो आङो जोंनि बे भारतबर्षखौ उदां खालामनायाव जाय सुबुंफ्रा बे भारतनि थाखाय बे हानि थाखाय जोंनि जिउ गोमालांदों बिथांमोनखौबो आङो दिनैनि दिनाव सिबिनाय बावहरदों बिथांमोननि जिउखौ खोमानानै जोंनि बे भारतखौ उदां खालामबाय आरो जोङो उदां खालामनायनि उनाव जों दिनैसिम जे भारतबर्षआव आवगायबाय बिथांमोननि मोनसे अबदानखौ जों बिसिम फैनो हायामोन दा बिथांमोनखौ सिबिनाय बावहरदों आं बेखौनो खावलायदों दिनैनि दिनाव जे जोंनि बे हारि दं हारि माहारि दं जोंनि बे बिटिसिआव दा जों रायजो राजाया बिटिसि ओनसोलाव बयबो जों माने मोनसे सान्थिखौ लुबैदोंमोन आरो रायजो राजाया सान्थिखौ लुबैनायनि थाखाय दिनै बिटिसि ओनसोलाव सान्थि जाबाय आरो बे सान्थिनि जागायनायनि थाखायहाय बयबो दिनै जि सिमाङाव थांना थादों बे थांनाय गावबा गावनि दैनिक जिबननि जे सिमां बेखौ आवगायलांनाय मोनसे माने आसामोन बे आसाया दिनै जाफुंनो हमदों बेनिखायनो दिनैनि बे रिपाब्लिक डे बयखौबो रायजो राजाखौ बे सान्थिखौ जाहाथे हमथाना लाखिनो खावलायदों आरो बिटिआर ओनसोलाव जोंनि गेजेराव गोबां हारि माहारिफोर दङ बिभिन्न जाथि जनगोष्ठी दङ दा जोङो बयबो लानानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जोङो आवगायलांनांगोन आरो बे आवगायलांना थांनायाव जोंनि संबिधान मोनसे दङ बेखौ आयेनखौ मानिनानै सोलिनांगोन आरो सोलिगासिनोबो दङ आं खावलायदों आरो बेखिनिखौ बुंनानै बयनिसिमबो गणराज्य दिबसनि बयनिसिमबो मोजां हामलायनानै बयनिसिमबो मोजां अननाय सिबिनाय बावहरनानै दिनैनि बे आं जि बुंनाय बाथ्राखौ फोजोबबाय मा बुङो दिनैनि बे सानाव आं बेखौनो बुंनो सानदों दिनैहाय आं जोंनि बिटिआर ओनसोलाव दिनै बिराद माने मोनसे गेजेर गेजेर मोनसे माने असान्थिबो फैनो नागिरो दा बे जाहाथे खुनु जिबनाव जाया आरो आंनि जिउआव नुवा दिनै साना जेब्लासिम बे माने जोंनि फहर होबाय थागोन जाहाथे बेसिमहालागै जाहाथे बै सिगांनि नुथायफ्रा जाहाथे फैया दा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया सान्थिखौ लुबैदोंमोन आरो बुंदोंमोन जे जोंनो सान्थि नांगौ सान्थिखौ फैयोब्लानो जों जिबनाव जेबो नांला बेबादिबो गोबां रायजो राजाया बुंदोंमोन आरो बे हिसाबै रायजो राजा लुबैनाय हिसाबै दिनै बिटिआर ओनसोलाव सान्थि फैबाय दा सान्थि फैनानै जोङो दा बिटिआर ओनसोलखौ जों बिभिन्न दिगाव जों आवगायलांनांगोन बे आवगायलांनायाव जोंनि बिटिआर ओनसोलनि बयबो रायजो राजाया जों बेखौ जों सहाय खालामनांगोन आरो राजनितिक भाबै जोङो जिखिनि दायित्व दं जोंनि केपासिटि हिसाबै जों राजनितिक भाबै जोङो दायित्वखौ खामानि मावगासिनो दं आरो खामानि मावबाय थागोन आरो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे दैनिक जिबनाव गावनि जि दायित्व गावहा जिखिनि दायित्व लानानै जिमान सिमां दं बे सिमांखौ सिगाङाव लानानै जाहाथे खामानि मावगोन आं सानो जे जोंनि भारतबर्षआ दिनै जेनेबा जोङो बिश्वआवनो मोनसे गणतान्त्रिक मोनसे बिश्वआवनो मोनसे नामि मोनसे भारतबर्ष आं सानो जोंनि बिटिआरआबो जों जुदि गावबा गाव जों दायित्व लानानै जों जि
खामानिखौ जोङो मोनसे दायथ' लानानै जोङो जाफुंसार होयोबा जोङो सानो जों बिटिआर ओनसोला सानसे बयनिबो साबसिन मोनसे टाउनशिप हिसाबै सिनायथि